बायदि बायदियाव आं ओइ ओंखाम जालाय दिनै। जोंनि दा गोदानै जों जावरिखांनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जिहेथु जोंनि गोदोनि जि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन, बे सिमांखौ जों दासिमबो जाफुंहोनो हायाखै। बेनिखायनो बे सिमांखौ जों मोगथां महराव जाफुंहोनो साननानै जोंनि दा बोरायदोंब्लाबो बोराय बैसोब्लाबो जों दा जों जावरिफिननो बायध' जाहैदों। माबोरै होनना बुङोबा जों जिबायदि काउन्सिलखौ लानानै जों दा सालायगासिनो दं जोंनि BTC BTR बा बड'लेण्डखौ, बेयो जोंनि थाखाय साक्सेस नङा, मोजां नङा। मोजां नङा माने जों बेयाव लाब गैया, जोंहा जेबो मुलाम्फा गैया। बोख्लायनाय ओमफ्राय आरो बेखौ सिफायफिननाय बेफोरबायदि पावार थाजोबो। बेनिखायनो जों फुल प्रेजेन्टखौ नांथारगौ। फुल प्रेजेन्टखौ मोनागौ माने जों जिराया। बे थांखिखौ जों लानानैनो दा गोदानै ओंखारफिननाय जादों। ओमफ्राय जोंनि मुङा जाहैबाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन जों मुं लादों। जों एक्स भलन्टियार फर्सखौ लानो बायध' जाहैदों, मानो होनबा लिड खालामनायाव जोंनो थाफिनबाय। बे हिसाबै जों बेखौ लानाय जादों। रायजो राजाया जाहाथे बेखौ भुल साना, जाहाथे रायजो राजाया आरो जोंनि माबायाव प्लेटफर्माव फैनानै जाहाथे गासिबो फैयो, जोंखौ अकल गोदोनि एक्स मावग्राफोरल' होननानै जाहाथे साना, जों बेखौ गुरैयै खावलायहरो जाहाथे मोनफ्रोम गामिनिफ्रायनो मोनफ्रोमबो जायगानिफ्रायनो जोंजों जाहाथे हेफाजाब होयो। ओमफ्राय जों नन पलिटिकेल हिसाबैनो जों ओंखारदों, बे हिसाबै बयबो जाहाथे जोंजों हेफाजाब होयो। मारै होनना बुंबा जों ओरैबायदि बुंनो लुबैयो, पलिटिक्सखौ नाङा नङा नांगौ, नाथाय पलिटिक्सनि माबाफ्रा प्लेटफर्मा बे आलादा। जों बिथांमोनहा जिहेथु अलरेडि माखासे सुक्तिबो खालामबोखांबाय नालाय, बिथांमोनहा दा बिफिनोबो हाला, ओमफ्राय बिथांमोना गोख्रोङै बर'नि जानानै खामानि मावनो हाया। एज ए हल दा माने गुबुन गुबुन जाथि जनगस्थिखौ लानानै खामानि मावनांगौ जाना फैयो। बेनिखायनो जोङो नै बर' हिसाबै जोङो एसे गोख्रोङै जों ओंखारफिननो लुबैनानै जों बेखौ, आरो जों बर' गोजायै ओंखाराबा रावबो हेफाजाब होखाया, बेखौ साननानै बे नोजोरखौ बोनानै जों बे थांखिखौ लादों। ओमफ्राय जोङो बे हाबाफारिया जोंना सोलिगासिनो दङ। दाख्लैबावै जों दिल्लीयाव थांना फैबाय। दिल्लीयाव जों गासै 6था मेम'रेन्डाम होबोदों, 6 जन गासै मिनिस्टारफोरनो जों होबोदों। जों फेस टु फेस जोङो जोंहा जुवेल अराम ट्राइबेल मिनिस्टार बिथांनो जों फेस टु फेस रायलायदों। ओमफ्राय ल' मिनिस्टारजों जों फेस टु फेस रायलायदों। बिथांमोना जोंनो ओरैबायदि मोजां मोनसे माबा होदों, सुबिदा होदों बा बले जों खाबु होदों आरो जोंखौ हेफाजाब होनो होननानै बिसोरो वार्ड होदों। बे हिसाबै जोङो फ्राय जों जुदि आवगायबाय थायोब्ला जाफुङैनि खुनु खोथा गैया। रायजो राजाया जोंजों थानांगोन। मानो मारै होनना बुङोबा जोंनि अर्गेनाइजेसनजों खोथा गैया। जोंनि बर' हारिया गोदो गोदायनिफ्राय जिबायदि बड'लेण्डखौ बिबोबाय, बे बिराद डिले जाबाय, बिराद गोबाव जाबाय, जों मोनबोआखै। नाथाय अलरेडि दस्रा दस्रा स्टेटफ्रा अलरेडि क्रियेट जाबोजोब्बाय, मोनखांजोब्बाय। दा बे बाथ्राखौनो दस्रा दस्रा मिनिस्टारफ्राबो मिथिगौ, बिथांमोनाबो दुखु खालाम गुलायबावदोंसो। बे बाथ्राखौ लानानै जों बिराद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो जोंजों हेफाजाबाव थागोन माखासेया। बेनिखायनो जों दा खारबाय थानांगौ। जोंनि खारनायखौ हेफाजाब होनो थाखाय रायजो राजाया जाहाथे फाइनान्सियेलिबो आरो देहाजोंबो जाहाथे हेफाजाब होयो, ओमफ्राय जाहाथे जोंजों मेम्बारशिप हिसाबै जाहाथे गासिबो सरजाबफैयो, जों बेखौनो गुरैयै नैबे बोसोर गोदानाव नैबे आरो मागो दमासिनि समाव जोङो बिराद गंग्लायै जों बयखौबो खावलायहरनानै आं बेखिनिखौनो बुंथिनानै होनाय जाबाय रायजोनिसिम। माखासे सम नोंथांमोना जिरायनायनि खार'ना मा? जों जिरायनायनि खार'ना बेनो जाहैदों, जिहेथु जों आसा खालामदोंमोन मा हयथ' मोजां फिथाइ फैगोन, मोजां फिथाइ फैगोन। नाथाय जों नुबाय मा BTC नि समाव नंगौ डेभेलपमेन्ट खिनिखौ लाबोदोंमोन, नाथाय अब्लाबो बेबो थारमाने जोंनि थाखाय बेयो फुल फेजेड नंखाथारा। बेखौनो दि जों लानानै जिरायनांगौ बेबो नङा। थेवब्लाबो जों आसा खालामदोंमोन एसे मोनसे आपग्रेड फैबाय थागोन नामा, हयथ' बेनिफ्रायनो हयथ' UT आव फैगोन नामा, थारमाने इउनियन टेरिटरियाव, आरो बेनिफ्राय हयथ' फुल फ्लेजेड स्टेटआव फैगोन नामा। नाथाय बेखौ बिग्रायानो रावबो गैला, बिदि जाहैगारदों। थाङै थुङै नै BTR फैबाय, BTR आबोथ' बिसोरथ' थाङै थुङै दा गाज्रिखौ बुंथावा, जायखिजाया मोजां नङा आरो सालायनायफ्रा। जों गासिखौबो जों मोजां होननानै बुङा। जों काउन्सिलखौ जाय सालायगिरि बिथांमोना सालायबाय थादों, खिन्थु काउन्सिलखौ जोंनो नांगौबै नाङा। बर' हारिया काउन्सिलखौ नाङा होनना बुंनायानो मोजां गासिबो। जों बेखौनो आसा खालामो। मा माबायदि नोंथांमोना संग्राम खालामनो सानदों? संग्रामखौ जों खालामगोन, जों डेम'क्रेटिक भाबै खालामगोन। जोंनि संग्रामा जों नन भाइलेन्ट जागोन, बेयो एकदम पियरलि नन भाइलेन्ट। जों बेखौ जों गोदोनि बायदि टाइपै जों हाया, बेयाव आर्म्स एमिनेसन बे सिस्टेमा आजिखालि गैला। जों बिदि मडेलजों खारा, जों जास्ट रायलायनाय टक, ओमफ्राय मेम'रेन्डाम होनाय, मालाबा धर्ना होनाय, हयथ' रायजो राजाखौ एसे माबाखौ लाबोनो थाखाय जों धर्नाखिनिखौ होगोन। नाथाय बांसिनै जोंना एक नाम्बारावनो थागोन फेस टु फेस सावरायहैनाय, डिसकासन खालामहैनाय, जों जाय जाय मिनिस्टारखौ लोगो हमनांगौ जों लोगो हमहैनाय, बेखिनि खामानिखौ जों एक नाम्बारावनो लाबाय थागोन। बे समाव धर्ना लागोन नामा नोंथांमोना? जों धर्नाखौ जोङो स्टेटआव जों लानो हायाखै, स्टेटआव जों लागोन। मोनबेसे जिल्लाया दिनै बे मेलाव बाहागो लागोन? जोंनि जिल्लायाथ' गासिबो जोंनि बिटिसिनि आन्दाराव, बिटिआरनि आन्दाराव जेसेबां दङ गासिबो डिस्ट्रिक्टआनो जोंजों दंजोबो। दा अलरेडि दाखाजोब्बाय, जेरै हमना ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, नै तामुलपुर, ओमफ्राय ओजोंहा उदालगुरि, ओमफ्राय प्लास जोंजों फैफादों कामरुप मेट्र'आ, जोंजों बर' कामरुप मेट्र' समाजा जोंजों माबा आरो एक्स भलन्टियार फर्स बिसोर आगोलनिनोखा जोंजों हेफाजाब होखादोंमोन। बिथांमोनाबो जोंजों हेफाजाब होनानै दङ।